बहा दोङो आं नोंखौ नागिरबाय थादो नों जेरावखि थाया फैफिन नों थांखालिनो जों ओंखाम मोनजायाखै थाङो माथाखौ फरायो क्लास 2 गामिनि मुङा खारुवा आरो आंनि मुङा सपन बर' जाथाया ओरैबायदि जाहैदों थारमाने 22 तारिखै जोंहा बिसिया न'निफ्राय ओंखारलांदों टिहुआव थांनो होननानै आंखौ बुंलांदोंमोन टिहुआव थांनो होननानै ओंखारलांनानै बिफाजेनो न' फारसे गिदिंबोफिनाखै बबाव दं बबाव मायो आं जेबो मिथिया दाबो मानो होनबा जोङो थानायावबो इनफरमेसन खालामदोंमोन इनफरमेसन खालामबाबो जेबो माबा मोननाय जायाखै मोनथिनाय जायाखै अबाव दं अबाव मायो जों जेबो माबा मोनाखै जेरावखि थाया मानो आंनि बिसिया जेरावखि थाया मानो जाहाथे न' फारसे गिदिंना फैयो आरो सोरबा गोजानफोराव थाहैनाय लोगो नोंथांमोनाबो नुबाय बायोबा जाहाथे आंनि बे होनाय कन्टेक्ट नाम्बाराव खोन्थाहरबानो जाबाय आंनो टेक नाम्बारा जाहैबाय आंनिया 8453504043 गथ'फोरा मानो होनबा खदाय दा गथ'फोरा फरायनाया दा जोंहा सासे गिदिर सासेया जाबाय क्लास 9 आव फरायबाय दं सासे दं क्लास 6 आव फरायदों सासे क्लास 3 आव फरायबाय दं मानो होनबा फरायनायाव गथ'फोराबो एसे उसुबिदा मोनबाय दं आरो आंबो उसुबिदा मोनबाय दङ आङो इ-रिक्सा सलायो इ-रिक्सा सलायनानै आङो फुङावनो ओंखारलाङो गारि सालायनो थाखाय फुङावनो ओंखारलाङो आरो गथ'फोरा आं गारि सालायनो ओंखारलांबा जानाय लोंनायनि उसुबिदा फारसेथिं आरो स्कुलाव थांनायनि उसुबिदा जायो आरो स्कुलनि फैनानै जानाय लोंनाय मोनजाफाया गथ'फोरा बिसिया बेखायनो बेनि थाखायनो आं बुंदों बिसिखौ आंनि जिथु बिसि बेखौ आं खावलायहरो जाहाथे मोजाङै मोजां न'आव फैफिन जेरावखि नों थाया मानो नों जेरावखि थाया मानो जेसेबां गोजान जायगायाव थाया मानो नों फैफिनल' जोंदो होमबानो जागोन